थारैनो गोजोननाय मोनदों दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि बोसोरारि जथुम्मा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे सानथुफुर फरायसालि लांगोनायाव दिनैनिफ्राय गासै सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना बे समायना हाबाफारिखौ खुंनो थाखाय लादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो दंफैयो। जोङो दिनै बुंनांगोन फंसे बाथ्रायाव जे बर' हारिया जिहेतु मोनसे हारिमुनि बिथिङाव जोबोद धोनि मोनसे हारि आरो बे हारिनि हारिमुजों गुबुन हारिनि हारिमुजों रुजुनो हाया। जोंनि हारिनि हारिमुवा दानि नङा, बियो रोजा रोजा बोसोरनिफ्राय बियो फैनाय आरो मोनसे समाव जोंनि हारिमुवा जोथोन लाजायैयाव एसे बेले बेजेयाव फैदोंमोन। नाथाय दिनै बर' हारिनि गेजेराव गोबां आफादफोरनि गेजेराव दुलाराय बर' हारिमु आफादाबो मोनसे जोबोद गोख्रों आरो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे आफाद आरो बेनि गेजेरजों दिनै जोङो नुनो मोनदों जे बर' हारिनि जेनाखि हारिमु बेयो गोबां बिथिङाव जौगादों। जोङो थिग बिदिनो आइजो आफादनि खामानि मावदों। दिनै हारिमु आफादाबो बिथांमोना जेरैबायदि खामानि मावदों बे थारैनो बाख्नायथाव आरो दिनै नोंथांमोना नोजोर होयो जे आसामाव थानाय खुंगिरिफ्रा बर'नि अनगायै बिथांमोना गावसोरनि हारिमुखौ जेसेबांबो दिन्थिफुंनो नाजायामानो फोजौलांनो नाजायामानो बर'नि हारिनि हारिमुवा जेब्लायबो गोजौ थाखोनि जोंना बियो नुनाय लोगो लोगो गुबुना बेखौ बाख्नायो जे बर'नि हारिमुवा एसेबां समायना आरो दिनै जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसेल' बिथिङाव खामानि मावाखै। दिनै बिथांमोना गोदोनि खुगा मेथाइखौ लाफानानै दिनै गोदान मुगाजों खाब जानानै जेरैबायदि जोंनि हारिनि हारिमुवा बेरखांनांगौ, जेरैबायदि गोसारनांगौ, जौगाहोनांगौ, बिनि थाखाय बिथांमोना जोबोद गोख्रोङै खामानि मावदों आरो आं दिनै बाख्नायनो लुबैदों बे बिथिङाव जानो हागौ जे जोंनि नोजोराव बे दुलाराय बर' हारिमु आफादखौ आथिखालनि बिटिआरनि सरकार जोंहा बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' बिथाङा जोबोद मोजाङैनो मदद खालामदों आरो खालामनांगौ, बे जोंनि खावलायनाय। मानोना जाय मोनसे आफादा सरकारनि बा राजाफोरनि अननाय मोना बे आफादा खामानि मावनो हाया। दिनै आसामनि बेलायाव असमियाफ्रा गावसोरनि आफादफोरखौ जेरैबायदि सहाय खालामो बेखौ जों नुवा, नाथाय सिंजों बिथांमोना गोबां मदद खालामो। बेखायनो आं खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि जानानै जे जोंनि आफादफ्राथ' खामानिखौ मावबाय थाखादों आरो मावबाय थागोन, बिथांमोना मेङाखै। दिनै जायफोर बिबानाव दङ बिथांमोननि मावनायखौ जों नुदों, आफादगिरिखौ लाफानानै, गाहाय नेहाथारिखौ लाफानानै आरो बिथांमोननि जायफोरनाखि जोंहा अस्थादफोर दङ आगोलनि जायफोर मावलांनाय बिथांमोननि जि मावलांनाय बिहोमा आरो हारि अनफावरि जोंनि बर' फिसाफोर बिथांमोना रावबो मेङाखै। बे मेङै समाव सरकाराबो बेखौ मदद खालामनांगौ, बे जोंनि खावलायनाय। आरो हारिया जेब्ला जौगागोन, हारिमुवा जेब्ला जौगागोन, मालाबा एसे एनै गुलाय गुजायबो नुजायो। जों दिनै ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा नुनो मोनदों। बेफोरखौबो फोजोबनायाव हारिमु आफादा गोख्रों बिफाव लानांगौ। मानोना जौगाफुबाय थानाय समाव बे आफादा गोख्रों बिफाव लानांगौ। मानोना जौगाफुबाय थानाय समाव बेबायदि जेंनाया फैयो। जौगानाय समावसो बेबायदि जेंनाया फैयो, खामानि मावबासो जेंनाया फैयो। दा बेखायनो बेफोर जेंनाखौबो समानै सुस्रांलांनायखौ जों लुबैयो। थांनाय बावैसो जिखिनि खुगा मेथाइखौ लानानै मोनसे सिगांनि जिखिनि खुगा मेथाइ खनगिरि जायफोर बर' हारि बिसोरखौ जोङो अलंबार हिसाबै मोनसे सिनायथि होनाय जायो। बिथांमोननि खननायखौ माखासे दानि जाखांफुनायफ्रा गोदानै मोनसे महर होनो नाजानायफ्रा मोनसे थासारि सोलिदों। दा माबायदि सिगां दानि लानानै बे बेलायाव जे जुदि माबा मोनसे सोरनिबा
माबाखौ बेखौ फोजोब बर' हारिमुआ बिथांमोननि सायाव गासैबो जों फोजोबनांगोन आबादारि हारिमु आं दा अस्थाद कुमार नार्जारि बिथां सारमोननि अनगायैबो गोबां आसारथिफोर खामानि मोनलांबाय मानोना बियो सिबिनो रोङा दिनै जोबोद मोजां बारि जोङो सावमुं जोंनि उन्दै मानोना दिनैनि दिनाव मानसिफ्रा नागिरो हाबा गावो गोदानखौ लाजोब ओंखायनो दिनै खावलायगोन बर' हारिमुनि बिलाइ बिथिं थुलुंगाफोर सरकाराबो खामानि मावगोन नोंथांमोननि दुलाराय बर' हारिमुआ सरकारनि गासै बिथिंखौ सावरायगोन आरो नङा बुहुमावनो दङ बिथांमोननिसिमबो बैसागुनि आगु गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो बे बैसागुआ जोंनि गोसो रंजानाय लाबोदों जोंनि हारिनि गेजेराव राजखान्थि जोंनि गाननाय बायदिसिनाफ्रा बियो जोंनि हारिखौ जोङो दानांगौ मावनांगौ जोंहा मोनसे खोथाखौ लाखि जोंनि हारिनि हेंथायै दासिमबो जोंनि हारिनि हेंथायै सिबिला थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो सायाव नुनाय नङा माखासे फाइलाव बेखायनो जोङो जानांगोन जोङो गासै बिथिङाव जोंनि हारिनि हारिमुखौ राव राजखान्थि समाजखान्थि गासै बिथिङाव जोङो लोगोसे जोंनि हारिनि सिनायथि खामानियाबो जानांगोन बे समायखिराखौ जों लानांगोन बिदि थानाय